दखनानि महराव जि माने जिखौ जोंनो हरदों बे आसलते गुबै दखनानि महर बेवहाय गैया आरो गुबै दखना नङा। माने जोंनि फरायसुलिफ्रा गानजानाय मोनसे दखनाबो नङा। दखना नङि जि मोनसे सि बेखौ बिथांमोना लांफिननांगौ आरो बिनि जायगायाव गोदानै जोंनो जायफोर माने गुबै जोंनि दखना बे दखनाखौ बिथांमोना दैथायनांगौ। सुक्लाय सेरफां महरिपारा आरो गरेस्वर दखरा जोङो जथायै जोंनि जिल्लानि सिङाव थानाय माखासे गोजौ फरायसालि बा जौसिन फरायसालिफ्राव जोङो हाबदों। दा बे हाबनायनि गुबै थांखिया जाबाय दा गोदानै बेसेन नाङै जिखिनि माने इउनिफर्म दिनै सरकारा रानगासिनो दङ। दा बे राननायखौ जोङो नायगिदिंनो थाखाय बा बेखौ नायनो थाखाय जोङो हाबदों आरो बेवहाय नायनानै जोङो नुबाय जे जिखिनि इउनिफर्मनि मुङाव जोंनि बर' हिन्जावसाफोरनि थाखाय बा हिन्जावसा फरायसाफोरनि थाखाय जि इउनिफर्म बा दखना बियो फैदों आसलते बे दखनाया दखना नङा। बे दखनाया मालाबाबो बे दखनानि माबायाव गोग्लैया। दा जास्ट माने बे दखनाया माने दखनालिल' महर होदों आरो दा ओंखायनो नैबे माबायाव जोङो दिनै नायनानै नुबाय बे इउनिफर्मा मालाबाबो बे गानथावना नङा आरो फरायसाफोरजों जोङो सावरायनानै मोनथिबाय जे बेयो मालाबाबो बाहायजाथावना नङा। दा ओंखायनो तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो दिनै नैबे खौरांगिरि मेलनि गेजेरजों समग्र शिक्षा अभियाननि मिशन डाइरेक्टर ओम प्रकाश बिथांनिसिम जोङो दाबि दैखांनो नागिरदों जे जि माने क्वालिटि गैयै जि माने दखनानि महराव जिखिनि माने एकदम बिराद माने ल' क्वालिटिनि बिथांमोना माने जाय दखनायाव गोग्लैया बेखौ बिथांमोना दिनै इउनिफर्म महरै जोंनो दैथायदों। बेखौ थाबैनो बिथांमोना लांफिननांगौ। लोगोसेनो माने क्वालिटि गोनां जायफोर जोंनि माने जोंनि ओनसोलावनो जायखौ जोङो मोननो हायो जायफोर जोंनि आइजोफ्रानो दानाय बे दखनाफोरखौ बिथांमोना इउनिफर्म हिसाबै दैथायहरफिननांगौ। बेवहाय जोङो दिनै नायदों जोङो जेब्ला माने आइजों रायलायदों जोंनि हाइ स्कुलनि फोरोंगिरि गाहाय फोरोंगिरि गोरायुं बिथांमोनजों रायलायनायाव मोनसे खोथाल' होनबाय थादों जे नैबे जाय जि दायो इउनिफर्म दिनै माने जगायदों बिथांमोना माने गिदिर गिदिर ठिकादार आरो जायफोर ठिकादार दिनै जोंनि आसामनि बाहेरनि। दा ओंखायनो हयथ' बिथांमोननाव दखनानि बागै जेबो बिथांमोननाव गियान गैया। दा ओंखायनो हयथ' दिनै नैबे माने दखना नङि दखना जोंनाव फैनाया बेयो जोंनि थाखाय जोबोद दुखुनांथावना बाथ्रा। ओंखायनो आसामनि जोंहा माने सरकाराव जायफोर दिनै सालायगासिनो दं जों चिफ मिनिस्टारनिफ्राय लानानै जोंनि सोलोंथाइ मन्थ्रिनिफ्राय लानानै आरो मिशन जोंहा माने समग्र शिक्षा मिशननि जोंहा मिशन डाइरेक्टर बिथां ओम प्रकाश जोङो बिथांखौ जोङो खावलायगोन जे जोंनि बर' हारिनि जोंहा माने स्वाभिमान जोंनि बर' हारिनि जोंहा मा होनो आबेग जोंनि बर' हारिनि जोंहा मा होनो हारिमुजों सोमोन्दो थानाय जोंनि दखना बेखौ जोङो जेरै मेरै जोङो बेखौ खालामनो हाया। दा ओंखायनो जोंनि जायगायावनो मोननाय जोंनि माने जायगायावनो बानायनाय जोंनि दखनाफोरखौ माने स्कुलनि इउनिफर्म हिसाबै बिथांमोना दैथायहरनांगौ बा बेखौ बिथांमोना बाहायनांगौ। आरो बिनि अनगायै जुदि बिथांमोना गुबुन बेबायदि दानि बायदि जुदि जानला मोनला इउनिफर्म बिथांमोना जुदि हरनो नाजायोबा दा बिनि सायाव जों तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा बिनि सायाव जोङो गोख्रों राहा लानो थाखाय बा बिनि सायाव जोङो बिनि एगेन्स्टआव बिनि हेंथायै जोङो हाबाफारि लानो थाखाय जों अरायबो साखाफारा जाना बा गोजौ फरायसालियाव हाबनानै बे ड्रेसखौ नाय जोङो दिनै तामुलपुर जिल्ला एबसु हिसाबै जोंनि जिल्लायाव थानाय दख'राफोरखौ लानानै गासै जोङो नावकाटा मिलन जौसिन फरायसालि आरो उत्तर बेतना जौसिन फरायसालि लोगोसेनो गरेस्वर जौसिन फरायसालि बे फरायसालिफ्राव जों प्रेक्टिकेल जोङो हाबदों आरो हाबनानै जोङो दखनानि जि महर बेखौ जोङो नायदों। आरो बिनि अनगायैबो जोंहा मा होनो तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय मोनफ्रोमबो फरायसालियाव जोंनि दख'रानि बिबानगिरि बिथांमोना हाबनानै खबर लादों आरो बेनिफ्राय जोङो मोनथिबाय जे जि माने दखनानि महराव जि माने जिखौ जोंनो हरदों
बे आसलते गुबै दखनानि महर बेवहाय गैया आरो गुबै दखना नङा दा ओंखायनो बेखौ जों मालाबाबो जों गनायनानै लानो हाया आरो बे दखनाया माने जोंनि फरायसुलिफ्रा गानजानाय मोनसे दखनाबो नङा दा ओंखायनो जोङो समग्र शिक्षा अभियाननि जोंहा मिशन डाइरेक्टर ओम प्रकाश बिथांखौ जोङो गोख्रों रावजों जोङो खावलायगोन जे बे नैबे जि दैथायनाय दखना नङि जि मोनसे सि बेखौ बिथांमोना लांफिननांगौ आरो बिनि जायगायाव गोदानै जोंनो जायफोर माने गुबै जोंनि दखना बे दखनाखौ बिथांमोना दैथायनांगौ आरो बिनि गेजेरजों जेन जोंनि फरायसाफोरा माने सरकारा हरनाय बेसेन नाङै माने जि माने इउनिफर्म बेखौ मोननायनि जि मोनसे राइट्स बा अधिकार बेखौ माने अधिकारखौ मोनफुंनो थाखाय बिथांमोना खामानि मावनांगौ।